हेलो लोगोफोर गुड मर्निं गोजोन फुंबिलि बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोन बयनिबो थाखाय दिनैनि दिना गाहामै गाहाम थांगोन। दिनै आं मोनसे स्पेशल टपिकनि सायाव भिडिअखौ बानायनो आखायाव लानाय जाहैबाय। दिनैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान 31 मार्च। बेनि सायावनो आं दिनैहाय बे भिडिअखौ बानायनो थाखाय आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो नोंथाङा जुदि भिडिअ गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना। दिनै गोथार बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान आरो दिनैनि बे 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ दुलाराय आसामावनो फरायसा सान हिसाबै फालिनो आखायाव लाबाय एबा फालिजेनबाय। दिनैनिफ्रायनो दिनैहाय गिबि खेब देग्लाय बोसोराव देग्लाय 2023 मायथाइनि 31 मार्च दिनैनिफ्राय गिबि खेबनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै बाहायजेनबाय दुलाराय आसामाव। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं सानो। बेनि थाखायनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ बावहरो। बिथाङा बर' हारिनि गेजेराव एबा गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जेरैबायदि बिहोमा होलांबाय बियो अरायबो गोसोखांथाव आरो अरायबो मानिजाथाव होननानै आङो सानो। बिथाङा बर' हारिनि थैनाय थांनाय गादब जानाय नेवसि जानाय गुबुनजों सोबख'जानाय बेफोरनिफ्राय बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय बिथाङा नाजालांदोंमोन, बिथाङा खामानि मावलांदोंमोन आरो बिथाङा बर' हारिखौ फोजाखांदोंमोन उदांस्रिनि थाखाय सोमावसारनो थाखाय। दा बैफोर गासैबो बिहोमाफोरा जोंनि बर' हारियाव अरायबो गोसोखांथाव अरायबो मान होथाव। बेनिखायनो आं सानो जों साफ्रोमबो बर' हारियानो बिथांखौ अरायबो गोसोखांनांगोन आरो दिनैनि जिथुनाखि गेदेमा बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्च बियो गोथार फरायसा सान हिसाबै सिनायथि मोनबाय, फालिजालांबाय थासिगोन बेखौ आङो आसा फारियो। आरो दिनैनि बे गोथार सानाव साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि जासिहरदों। जाहाथे साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरानो गाहाम देहा लानानै मोजाङै फरायलांनो हायो, गाव गावनि थांखियाव सहैनो हायो आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै साफा साफा समाजनि बा हादोरनि हारिनि मोजां मोजां मानसि जानो हायो। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गोथार फरायसा सानाव गाहाम हामलायथि बावहरबाय। आसा खालामो दिनैनि बे गोथार फरायसा सानाव गुबुन गुबुन बर' हारिनि आफादफोरा फरायसाफोरनि थाखाय माखासे इम्परटेन्स एक्टिभिटिसफोर लागोन, हाबाफारिफोर लागोन। फरायसाफोरनि सायाव बा फरायसाफोरनि जौगानायनि सायाव फरायसाफोरनि माखासे सुबिदा असुबिदा आरो बायदिसिना जेंना जेंगोना बेफोरनि सायाव थारैनो गुवारै सावरायलायनानै सलुसन खालामनायनि थाखाय थांखि लागोन। बेखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा फारियो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' हारिनि गासैबो आफादफोरनिसिम फारागथि लायालासे खावलायहरो। दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै जाहाथे जोंनि बर' हारिनि फरायसाफोरखौ माबोरैहाय लांगोन, माबोरैहाय जौगाहोगोन, बिथांमोननि सुबिदा असुबिदा लेखा फरा बायदिसिना एखमबा समाव बिजाबफोरखौ थाब मोनफैया, एग्जाम बायदिसिना गासैबो जेसेखिनि जेंना दङ बेफोरनि सायाव गुवारै सावरायलायनानै सलुसन खालामगोन। बेनि थाखाय आङो खावलायहरो। आरो दिनैनि जिथुनाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान 31 मार्च बियो खालि बर' हारिनि थाखायल' नङा, बेयो आसामावनो बियो फरायसा सान हिसाबै गनायथि मोनबाय। बेयाव बर'ल' नङा, आसामाव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोर दङ, गुबुन गुबुन हारिनि बेहाय फरायसुला फरायसुलिफोर दङ। दा बेनि गेजेरावनो दिनै गासैबो आसामावनो जेसेबांखि डिस्ट्रिक्ट थाया मानो, जेसेबांखि गामि थाया मानो, जेसेबांखि ओनसोल थाया मानो, गासैबावबो दिनै आसामाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै
फालिनाय जाबाय दिनै गिबि खेब। दा बेनि थाखायनो गिबि खेब फालिजेननाय दिनैनि गोथार फरायसा सानाव आरोबाव फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय। स्पेसियेलि फरायसा फरायसुलिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरदों आरो आसा खालामो इयुनावबो दिनै जिथुनाखि 30 मार्च बियो अरायसम फरायसा सान हिसाबै फालिजाबाय थागोन बेखौ आं आसा खालामो उननि समफोरावबो। आरो दिनै जेबायदि फालिगोन नेक्स्ट बोसोराव उननि समफोराव बिनिख्रुइ साबसिन साबना हामना जाहाथे बयबो गाजा गोमजायै ज' मेहेर गोनाङै फालिलांनो हायो बेखौ आसा फारिदों। अब्लासो जोङो जोंनि जिथुनाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि बा सिनायथि बेखौ जोङो मुलुगाव बा आसामाव जोङो सिनायथि होनो हागोन, बयनिबो गेजेराव जोङो सिनायथि होनो हागोन। बेनि थाखायनो आङो बयखौबो खावलायदों जाहाथे दिनैनि गोथार सानखौ गाजा गोमजायै मेहेर गोनाङै फालिलांनो हायो। दिनै जिथु गिबि खेब दिनैनिफ्राय आरो दिनै फालिदों नेक्स्ट इयाराव आरो बिनिख्रुइ साबसिन बिनिख्रुइ आरो साबसिन खालामलांनो हायो बेखौ आं खावलायहरबाय। आरो साफ्रोमबो फरायसुलिफोरा मोजाङै फरायलांनानै बा गाहाम देहा लानानै गुन गोनां सोलोंथाइ लानानै हारिनि हादोरनि खामानि मावनो हानाय साफा मोजां नोगोरारि मोजां दैदेनगिरि जाहैनो हागोन बेखौनो आङो दिनैनि गोथार बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सानाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा फारिहरबाय। आरो भिडिअखौबो आङो बेखिनियावनो फोजोबनो थाखाय आखायाव लाबाय। आरो भिडिअ माबाफोर गोरोन्थि जादोंबा बेनि थाखाय आङो नोंथांमोन बयनिबोसिमबो निमाहा बिहरनाय थाबाय। दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। जय बर' हारिनि जय।